खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आं गामियावसो दंफैयो फुङावनो फैदों दिनैहाय भिडिअ खालामनो गोसो गैयामोन दिनैहाय जेबो खालामनो गोसो गैयामोन गैनाया माने आं मोनसे जायगायाव थांगोन दिनैहाय फेमिलि न'खरैनो ओमफ्राय फिसाजोनि जोनोम सानमोन मैया ओमफ्राय जोनोम सान बा मैयाहाय आङो कटबो दङमोन कट गाहैनो गोनांखामोन ओमफ्राय हाहैलाय मैया हास्लाबिलाय मैयानि जायगायाव दिनैहाय लोगो लाहैनो नागिरदों दिनै सानडेबो जाय हक बाथ्राया बेसेबांल'खानो खोथाखौ बेनोल' खोनानो मोन्दों जों ससियेल मिडियायावहाय जेब्ला दाखालिहाय मोनसे बुस्थुखौ नुनो मोन्दों जाय जिनिसखौ जों दिनैहाय फेसबुकाव नुदों खोनानो मोन्दों बिथाङा दतमा साइडनियाव ओमफ्राय खुगा खुगा इउपिपिएल हान्जानि मेम्बारबो होननानै बुंसोलायनायखौ जों नुनो मोन्दों खिन्थु थारैनो जुदि बियो बै सुबुङा ससियेल मिडियायाव जे बुस्थुखौ आपल'ड खालामनानै होनाय बा हगारनानै होनाय थारैनो जुदि बियो इउपिपिएलनि मारबा बियो बेखौ इउपिपिएल हान्जानिफ्रायनो डाइरेक्ट सासपेन्ड जानांगौ बियो मानो होननानै बुङोबा दिनैहाय सोरबा पार्टियानो जा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा कंग्रेसआनो जा सोरबा बिजेपिआनो जा बेखौ बदनाम खालामनायसो जादों आरो इउपिपिएल हान्जाखौ माबायदि गादबना दोननो हागोन आं बुङाखै जे बेखौ दिनैहाय सोरबा बिपिएफ हान्जाया बे इउपिपिएलनिसो जानानै बुंदों सोरनिबा जानानै बाथ्राखौ बुंदों खोथाया बिदि नङा जेरै सानो एरै जायो खिन्थु आं बुंनायनि जाहोना बेनो जे एज ए जाथि हिसाबै एज ए हारि हिसाबै दिनैनि दिनावहाय बेफोरबायदिखौबो आपल'ड बा भिडिअ ससियेल मिडियायाव बेफोरबायदि हगारनायनि सम नामा बिहा सानैबो गथ'आनो गैया ना माबायानो गैया हिन्जावानो गैया दिनै मोनसे जायगायाव थांनानै मोनसे प्लेसाव हाबहैनानै बे दिनै गावबा गावनि प्राइभेटफोरखौ खोन्थानाय लाजि रोङासैमोन नामा दिनै जुदि थारैनो जुदि बियो इउपिपिएलनि थारब्ला आं बेखौ बुंदों इउपिपिएल गासिखौबो होनाखै जुदि इउपिपिएल हान्जानि थारब्ला बेखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ बिनि गेजेराव ओमफ्राय जायफ्रा बिखौ बेफोरबायदि खालामदों मान हानि गुसरबो होना दोननांगौ बेफोरबायदिखौ बियो मा खालामदों सोरबा प्राइभेट पार्टिखौल' खालामाखै बियो एज ए जाथिखौनो खालामदों बियो बिफानि बैसोनि समान बा बिबथैनि बैसोनि समान जों बेफोरखौ बुंनांगौ दरखार गैयामोन जोंफोर बिसोरनि प्राइभेटफोरखौ जों नायनो गोसो गैया जों मा खालामदों दानि नेक्स्ट जेनेरेसन दिनैनि बे यां स्टारफोरखौ बा दानि दावगाफुनाय गथ'फोर लाइमोनफोरखौ मा खालामनांगौमोन बियो बा बियो बुजायनांगौ बा बियो बुजायनो नागारै दिनै बियो फोरोंगासिनोसो दङ बे जाथि फानग्रा बियो जाथिखौ माने बदनाम खालामग्रा बियो पार्टिनि खोथा फैया बेवहाय सोरबाया दिनै पार्टिनि खोथाखौ लालायनानै गोबां बाथ्रा बुंलायबाय थादों खिन्थु बियो पार्टिनि खोथा फैलाया बेवहाय एज ए जाथि हिसाबै एज ए बर' हारि हिसाबै बियो असनमान खालामनायखौ नुनो मोनदों जाय भिडिअखौ आं दिनैहाय खोन्थानो हाया आरो खोन्थानोबो लुबैयाखै नुनानै दुखु मोनदों बेखौ मानसिनि जादाव गोग्लैया बियो सासे बे जुनाद आखुनि गियान बिनाव बे जुनादसो बियो सासेल' नङा जाय मानसिया बे भिडिअखौ आपल'ड खालामदों बियो एक नाम्बाराव जुनाद होननानै बुंजागोन थ' दिनैहाय आं भिडिअखौ बे सुंद'यैब्लाबो हरखाबैब्लाबो आं लाबोनो गोसो गैयामोन गोबाङानो बुंहरबाय थादों जे आदा नों माने बेनि सायाव बुङाखै बेनि सायाव नाथाय आं बेवहाय इउपिपिएलनि बा बिपिएफनो सोरबा कंग्रेसनि बिजेपि बे बाथ्राखौ आं बुंनो थाङा थारैनो जुदि बियो इउपिपिएलनि मेम्बार थारब्ला इमिडियेटनो आं जाय डिस्ट्रिक्टनि जाय आनसलिकनि जाय ब्लकनि बे मेम्बारनिफ्राय बेखौ एक्सपेल खालामनानै दोननांगौ बा बेखौ सासपेन्ड खालामनानै दोननांगौ बेखौ बिनि जायगायाव नांगौब्ला बेफोरबायदि अगियान मानसिनि जायगायाव सोरबा आबादारि सोरबा सानफ्रोमबो खामानि मावबाय थाग्रा बै मानसिखौ मेम्बाराव सोना दोननाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि